खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। स' गाइस आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैबाय आं सिगाङाव एपिसोड 2 खौ होखांखाबाय। स' बे एपिसोड 3 जागोन। स' बे जाहैबाय जोंनि आर'नाइ कलेजाव जेब्ला जों इउनियन बडिखौ सामलायदोंमोन अब्ला बे समाव जों माखासे कलेज प्रग्राम खुंनाय कलेज उइक बे कलेज उइक खुंनायाव जों माबायदि खुंदोंमोन बेखौ आं नोंथांमोननो देखायफिननो सानदों। बे भिडिअआ आंनाव सिगांनिफ्रायनो दंमोन ओरैनो दाना जासे। स' बे भिडिअखौ इउटुबाव आपल'ड खालामनानै दोननो साननानै आं नोंथांमोननो देखायनो सानबाय। स' एपिसोड 2 खौ आं सिगाङावनो होखादोंमोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन, नायबानो जाबाय। आरो जाय दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै बयबो साबस्क्राइब खालाम। प्रेस दा बेल आइकन। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ गोजौ थाखोसिम सहैहोनो हागोन। उनाव थोजासे सापर्ट होलांबाय थागोन। बेनोसै गाइस। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायदिनि थौदो। The next day. लोगोफोरनि बे जाहैबाय जोंनि बटानि मेडाम। बिथाङा गान खनदोंमोन। नायदो दाना भिडिअखौ माबायदि नुखो। आरो अननानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट। स' बेनोसै गाइस। I don't
आं बिराद मोजां मोनदोंमोन दि आर'नाइ कलेजाव फरायनानै आंनि ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामबोदों आरो मोजां रेंकजों आं पास जाबोदों। आरोबाव आंनि ग्रेजुवेसन जुल'जि आयदायाव आंनि ग्रेजुवेसनखौ लानानै फैदों आर'नाइ कलेजाव आरो माखासे रोङैफोरखौ आरो रोंनानै फैदों। बेजों लोगोसे खननाय मोसानाय बेयाव बिराद मोजां बाहागो लाबोदों आं। खननाय मोसानाय आं बिराद गोसो बिदियाव, बिनि थाखायनो आं कलेजखौ नागारबोनो बायोमोन। आरो इउनियन बडियाव 2021 जों इउनियन बडि सामलायदोंमोन। स' बे इउनियन बडियाव आं कालचारेल सेक्रेटारि जानानै प्रग्रामखौ खुंबोनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। स' बेनोसै लोगोफोर, थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायदो। स' आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गोजौ थाखोसिम सहैनो हागोन, बेखौल' नोंथांमोननिफ्राय रिकुवेस्ट। दानिया भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना बयबो कमेन्ट खालाम, लाइक, शेयार, अननानै बयबो साबस्क्राइब खालामो आरो शेयार खालामना होयो, बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। आरोबाव दासिमाव जाय आर'नाइ कलेजाव फरायगासिनो दं बिथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायगोनखौ आसा खालामबाय आरो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हरगोन। बेनोसै लोगोफोर। lumayan ngegeseku, lumayan ngegeseku.